Hello everyone, good morning. आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर नै मर्निं टाइमाव नै साला मा मावजोबना होखो। ओमफ्राय आरो आं मोनसे खामानि मावदों दे लोगोफोर। थ' बिदिब्ला सान्दुं दुंदोंमोनथ' ओमफ्राय खोमसि जाबाय। खोमसि नोरै खोमसि जाबाय। नैबे दैयावनो लामानिफ्राय दावखोदोंमोन ना खावै दावबोदोंमोन लोगोफोर एसे रथ'थ'मोन नामा गैया हमनो हास्लाबासै सान्दुंबो दुङो खोमसिबो जायो दाबायदिनि बोथोर थ' आंनि खामानिखौ नायसै लोगोफोर दिनै संनाय खावनाय नङा मोनसे बुस्थु मावगासिनो आं थ' दा बिदिब्ला नायनोसै नै थाइजौ आसार बानायनो नागिरदों थाइजौ आसार ओमफ्राय संख्रि बेनिफ्राय हालदै रेडिखा सामसनि होनसै नमक डाला है नमक मस्तम एबार हालदै सान्दुंआनो फोराननांगौआनो माथो दोमैखोसो एबार लगायनोसै आरो थ' बिदिब्ला लागायनोसै आखाइ बौनाय थाबा दैखोला बाब्राबलायसिगोन आं संख्रिसो नालाय बे लरहायनायसो दोन बेखौ दा बै माबा गारहैनांगोसो बेखौ आसार बानायनो आसार आम का अचार वो भी साथ नहीं दे रहा है भाई ना चलो चलो मितवा क्या है बोलो आचार बानायगोन आचार मोजाङै लगायनोसै लोगोफोर मोजाङै लगायगोनसै दे आखाइयाबो हालदै जाजोब्बाय स' लोगोफोर नै आं दा बेखौ बे टेबोलखौहाय दोननो नागिरबाय आरोना प्लास्टिकनिखासो सिफायजायो जेबो नङा मानो होनबाखि ओरै नैबे खिरखि साइडजोंहाय ओमफ्राय ओरै भेन्टिलेसनजोंहाय अखा गोग्लैयो आरोना मैया अखा सिदों आरो नैबेहाय बे माबायाव बेडआवहाय बिसिनायावहाय अखा सिदों आरोना ओंखायनो बिराद अखा सारसनदों बिराद बार बारदों मैयाहाय क'क्राझारावहाय ओमफ्राय दा नैबे आलनाखौबो बिथिं दोनजानाय नङा जा लेथेर फेथेर खालामदों फिसाज्लाया खालामबाय थायो आरोना फिसाज्लाजों आरो हासबेन्डजोंआनो बे जि नागिरनानैनो बिसोर बुग्लुंजोबो खननानै दोनबाबो थाखाया बयनाबो जायो खोमा लोगोफोर नोंसिनाबो सोरनाबा बिदिनो जानो हागौ हौवाफोरजोंबाथाय जेबो खामानि जायाना हिन्जावफ्रानो खननानै दोनो बिसोरो सायाव दोनबाथाय नुयो ओमफ्राय खननानै दोनबाथाय बिस्रा नुवा मेगना ओंखायनो आङो दा ओइ नों दोनथ' नों रोङाबा आं माबागोन र' दोनथ' बायो माखासे बुस्थुआ दा एसे चेन्ज खालामनो नागिरदों आङो बिसोरखौथ' मारै खालामनाय जों बेखौ मिथिला दा बेखौ आं बोखारनोसै दा बिदिब्ला आं चेन्ज खालामनोसै ये देखिए लेंक्रें पेंक्रें नै आं बख'बायमोन लोगोफोर फिसाज्लाजों जों बख'बाय आरोना नै ओरैथिं लाबोबाय बैयो माबासोमोन आं फुल दोननायनि बेखौहाय दा बेहाय जानोसै आङो नै दासो हावा थान्दा फैदों नैबावबो पर्दा लागायबावनांगौ लोगोफोर बेहाय पर्दा आं बिहरनोसो सानदों नायसै वाइट कालारखौ होजायाना वाइटआ बिराद कालार थाङो नायलाय मारैबा नुथारो निलबाव जाला होनाय समावल' मोजां नुयो बेनिफ्राय गैला आरोना आं वाइट होलायबा आलदा कालारखौ बिहरनोसै नङाबा बेयाव बिराद मानसि थांलाय फैलाय जायो आरोना आरो ओरैबो थाङो हस्टेलाव थानाय गथ'फोर हौवासाफोर
जेनेबा जि गानस्लायनाय माखासे नुहुरजोबो आरोना ओंखायनो बेहाय आं मोनसे पर्दा होबावनो नागिरदों नेट न'आव बिराद ओरैबो मानसि बारस'यो ओरैजाय नै हरैथिंबो ओरैजाय ओरै बारस'बा ओरै बारस'लांबाथाय हाथिमाथा मोनो ओरैजाय बारस'लांबा हाब्रुबारि मोनो आरोना लोगोफोर नै आङो दा थाइजौखौ दांग्रोनोसै बेखौ दा नङाबा सान्दुङा खारग'लांगोन नालाय थ' आङो फोरानग्रोनोसै बोथोरजों थिग गैयाना आखाइजों होबाय थ' फोरानग्रोनोसै आं लोगोफोर स' लोगोफोर नै आङो पेपार बबाय संग्रायाव आरोना ओमफ्राय बिनिफ्राय नै थाइजौखौबो माबाबाय दा आङो फोरानसै सान्दुङा नङाबा दा खारग'लांगोन ओरैनो दसेनो जोमै जायो जानोसो लुगैलायबाय आं गोखै मोदोमनानैथ' मोनजाया मेडिसिन जागासिनो दं नालाय मुलि जागासिनो दं आङो मुलि जानायनि थाबावनोथ' लोमजानानै बैसागुआवबो हाजोआव थांनो मोनासै बावखुंग्रि हाजोआव नङाबा जोंनि खाथि जाथारो आरोना स' हांमा थाबाय नेक्स्टआव नायनोसै स' लोगोफोर आं दा दोनथ'नोसै नङाबा गोलाव जाथारगोन सोरबाफोर नायदोंबा प्लिज अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नायनानैल' दाथा अननानै प्लिज आरो आदा जेमसा हाबा जाबाय होनदों नामा स' मबाइलाव नुबाय आङो नायदों आरो बिदिब्ला दोनसां लोगोफोर